नै लोगोफोर जोंना बोरमा फिसा जागिबाय। फान्था मासे फान्थि मासे थाखा ब्लेक कालारनि थाखाथार। बिमायाथ' मै रंसो थाखा फान्था मानि थाखा गोसोमजों थाखाथार। आरो ओरै मासे जाहां दंबावो। नैबेबो दाउला जाथारसै आरो बेबो जाथारसै आरो बै मासेया खासि बानायबाय साइस जाथारबाय बिरादनो बरिया साइस जाखाबाय। नैबेबो बारा गोबाव लानाय नंला जाथारसै बिनि उनाव बै जागोन बिमाया माथाम बेनि मानै सयथा एरसै थाखाया बेना बेंक बेलेन्सा रोजासोन आंना। खासिखौथ' आङो 10-12 हाजार नङाबा फानखाया। नैबे थाखा मोसौ बोरमा दाउ अमा लाबासो संसार। आजिखालि थाखाया बेफोरनिफ्रायसो फैयो। नङाबाथ' नों बबेनिफ्राय थाखा मोनो दाबायदियाव हाजिरा खामलाबो मावनानै जेबो मोना। थाखाफ्रा बिदि जुनार लानानै संसार सालायबासो गोजोन न'खर संसार जायो। आंनि नोंखौ आं भिडिअ बानायदों आंखौ नायबावबाय बेरग'नो।